खुलुमबाय, आं खिलिखां ब्रह्म, बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 2 अक्ट'बर 2024। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ महनदास करमचन्द गान्धीनि जोनोम सान महरै फालिनाय जायो। महनदास करमचन्द गान्धीया 1869 मायथाइनि 2 अक्ट'बराव सोनाब भारत गुजरातनि परबन्दराव जोनोम मोनदोंमोन। बिथाङा सासे उखिल, फामुवारि, बेरेखा हायुङारि आरो राजखान्थियारि खान्थिगिरिमोन, जाय अहिंसा खान्थिजों भारतखौ ब्रिटिश खुंथायनिफ्राय उदां खालामनो थाखाय सोमावसारदोंमोन। बे साना भारतनि उदांस्रियाव गान्धीनि बिफाव आरो बिथांनि अहिंसा आरो सैथोखौ मान होयो। बे सानखौ दुलाराय भारत नाङैनो फालियो। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ bring your Bible to school day, आरो नेशनेल बेटिक डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां, टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि सिआरपिएफ केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टेंकि पेट्रल फ्रि, फ्रि एसवेर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबेल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।